खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। रुंसारि गबिन्दराम बर' गोसोखां 13 बोसोर बैसो सिंनि फुटबल बादायलायनाया केबि देउलकुसि जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जागायबाय। बे जोलुर बादायलायनायखौ बानजायदों सा रङिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 13 आगस्तसिम रुंसारि गबिन्दराम बर' गोसोखां जोलुर बादायलायनाया जाबाय थागोन। 13 बोसोर बैसो सिंनि फुटबल बादायलायनायखौ बेखेवनानै होयो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि जिबन जिउ बसुमतारिया। जर'खा आलासि महरै बाहागो लायो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बानेश्वर नार्जारिया। रुंसारि गबिन्दराम बर' गोसोखां 13 बोसोर बैसो सिंनि फुटबल बादायलायनायनि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाबावदोंमोन आलासि महरै 30 नं गरेस्वर बियाबनि MCLA पबित्र कुमार बर', दारकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सानसुमा बर' आरो देउलकुसि VCDCनि मासिगिरि बिलाइस्रि बर'आ। बेखेवनाय हाबाफारिखौ दैदेनो सा रङिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि अकन बर'आ। दिनै नैबे सा रंगिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 13 बोसोरनि उन्दै बैसोनि जिखिनि जि जोलुर बादायलायनाय हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि दिनै लादों सा रंगिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो गेलेगिरि उन्दै उन्दै फंबायमोनाबो जोबोद गोसो गुदुङै बे गेलेनाय हाबाफारियाव बाहागो लादों। दा आसा खालामनो हायो जोंनि जि थांखि लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे थांखिखौ लानानै जि हाबा मावदों गेलेमु बिथिङाव जोंनि लाइमोनफोरखौ फोजाखांनायनि थाखाय लाइमोनफोरखौ गेलेमु बिथिङाव जौगासार होनो थाखाय जि हाबाफारि लानाय जादों बेखौ रायजो राजाफ्रा थारैनो जोबोर मोजां मोनदों आरो बाख्नायदों। दा बेनिखायनो नैबे समाव आङो मोनसे खोथाखौ बुंनो लुबैयो जे बड'फाया हारिनि फारफ्रोमबो बिथिंखौ जौगासारनाय गेवलांसारनाय बेखौ लुबैयोमोन। दा सोलोंथाइ बिथिं, राजखान्थि, समाजखान्थि, रांखान्थि, लोगोसे गेलेमु बिथिं, हारिमु बिथिं गासैबो बिथिंखौ समानै जौगासारनायखौ गेवलांसारनायखौ बिथाङा लुबैयोमोन। दा नैबे बड'फानिनो मोनसे नोजोर थांखि बेखौ बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे मिशननि गेजेरजों बिथांनि जिथु साननाय बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै खामानि मावदों। दा आसा खालामो बड'फानि जि सिमां बे सिमांखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेयैनो नङाब्लाबो लासै लासै बे बिथांनि सिमांखौ जाफुंहोनो मोगथां महर होनो थाखाय हागोन होननानै बेखौ फोथायनाय जोंहा दङ। दा बेनिखायनो नैबे समाव आङो बारा जोङो नैबे समाव बेखौ गोनो गोथो बा सोरबाया गोनो गोथो साननांगौनि जेबो बाथ्रा गैया। जों दुलाराय बर' फरायसा आफादा फारफ्रोमबो बिथिंखौ नोजोर होनानै दिनैसिम जि खामानि मावदों बेयो जोंनि फरायसाफोरनि मोजांनि थाखाय, जोंनि रायजो राजानि मोजांनि थाखाय, इयुनाव जोंनि गथ'फ्रा जाफुंसार जानायनि थाखाय आरो जौगासार जानायनि थाखाय, देरहासार जानायनि थाखाय बेफोर हाबाफारिफोरखौ लानाय जादों। बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखिखौ लोब्बा लानानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा मावनाय लेखायै बा खावलायनाय लेखायै बर' दुलाराय माहारिखौ गेरेमसा माहारि दानो मावथांखि हिसाबै दिनै जिल्ला बा दख'राखौ खावलायनाय लेखायै जोंनि नैबे सा रंगिया दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै सानथामनि हाबाफारि लानानै 11, 12 आरो 13
13 बोसोरनि उन्दैफोरनि फुटबल गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ जों दिनै जागायजेनबाय। बे जागायजेननाया जाहाथे जोंनिया मोजाङै जाफुंलाङो आरो बेखौ जोङो ओरैबायदि सानदों जोङो बेनिफ्राय मोजाङै सेलेक्ट खालामनानै जाहाथे मोजाङै दैथायहरनो हायो, मोजाङै गेलेगिरि दिहुननो हायो, बेखौ जोङो बांसिनै नोजोर होदों। जाहाथे जोङो सोलोंथाइनि गेजेरजों लोगोसे गेलेनाय बायदिसिना थुनलाइयारि बादायलायनाय, मोसानाय, बायदिसिना गासैबो फारफ्रोमथिंबो जाहाथे जों जौगानो हायो, बेखौ नोजोर होनानै जोङो दिनैनि तारिखआव जोङो गेलेनायखौ गिबि खेबै लाग्रोबाय। बेनि उनाव जोङो उननि हाबाफारिफोराव थुनलाइयारि बादायलायनाय बायदिसिना हाबाफारिखौ जों लागोन होनना सानदों। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।